जोंनि फुख्रि लोखि मन्दिरनि उननि फुख्रिया राननानै बायदि गावस्राजोब्बाय साइकेल सलायलायनो हानाय जाना दोङो मेटखाया दोङो रानजोबनानै दा खावबाबो खालामनाय नङा दा मा खालामबा जागोन हमनानै मोनाखै दा साइकेल सलायनाय जाबाय दायो पार्कसो खालामनांसिगोन इयाव दा लोखि मन्दिरनि हाखर किन्तु जिहेतु रानबायबो नालाय इनि गेसफोरा किन्तु बहुत खारबाय न गेसफोरा मोजां जाबाय किन्तु जेसिबि दो मा मोनखो नोंथाङा लबाव मा मोनखो इदो खान्थानि हांगार रुख'गोन ओइ गार'खा दै इखो गार'खा हयथ' मा साम'निखो दाब्ला साम' मा खालामगोन नों दायो खांसि हुख'गोन खांसिखौ माखौ मालायनि फुख्रियाव ना गिदिर गिदिर थायो जोंनि फुख्रियाव मालाय साइकेल सलायनो हानाय जाना दोङो एकदम हाब्रुनि गेसफोराबो खारबाय किन्तु बहुद सान्दुं नांबाय थानायदो साफा जाबाय बहुदानो फुख्रिनि अबस्था दै राननानै हा गावस्रालांजोब्बाय बेखिनि मेटखाखौ किन्तु बोखांनो हायोबा आरो जाबाय आरो न' बरियानो